दिनै उदालगुरि जिल्ला बिपिएफ हान्जानि दैदेननायाव मोनसे गिदिर मोनसे मास गेदारिं जादों। 20,000नि खमाव जाया पाब्लिक गेदारिङा। बे पाब्लिक गेदारिङाव उदालगुरि जिल्लायाव जेसेबां जाथि जनगस्थि दङ, आदिबासि होन, सान्थालि होन, बा नेपालि होन, बा गर्खा होन, बा बेंगलि, बा गार', राभा, राजबंसि, मुस्लिम, नाथजुगि, सुत्रधर, अन्तत' जेसेबां जाथि जनगस्थि दं, बयबो दिनै बे मिटिङाव ओंखारफैदों, जोंखौ सहयोग खालामदों। आं बेखायनो धन्यबाद होदों गासिबो जाथि जनगस्थिनि लिडारफोरखौ जे इमान माने इसेबां खस्थ' खालामनानै जोंनि बे मिटिङाव फैनायनि थाखाय। आरो जोंना उद्देस्स'आ बेनो, फैगौ लक सभायाव जोंनि बिपिएफ हान्जाया दरं उदालगुरि लक सभायाव जेरैखि जाया देरहासार जानांगौ। आरो आं जों दिनै जिखिनि नुदों, जिखिनि मानसिफोरनि प्रेजेन्टखौ आं जिखिनि नुदों, माने दरं उदालगुरियाव बिपिएफ हान्जायानो 1 नाम्बार पजिसनाव दङ। जुद्ध'आ जागोन जोंना कंग्रेस, बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव, बे मोनथाम दोलोनि गेजेराव जुद्ध जागोन। खिन्थु जोंनि पजिसना दा बिपिएफना 1 नाम्बाराव दङ। जोङो 50निफ्राय 1 लाख डिफारेन्सआव जोङो देरहागोन। आচ্ছা, बिजाथिखौ माला? बिजाथि जोङो जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखनिफ्राय होननानै डिक्लेयार होयो, बिनि साननै उनाव जोङो केन्डिडेटखौ डिक्लेयार होगोन। केन्डिडेटआ दाबो थिग जाथ'वाखै। सार, बिपिएफआवहाय मेसिन दङब्ला बिपिएफआव मा दङ? बिपिएफना जाहैबाय बिटिसि ओनसोलाव गोजोन, खौसेथि आरो उन्नयन लाखिनायानो जोंनि बेनो मिसन, बेनो भिजन। सार, जों नुबाय थादों बे आइपलि दैसाखौ दा बेखेवना होबाय। बे दाला आं बानायबोनायसो। बे आइफवालि दाला आं बानायबोनायसो जामबालाय। फिनिसिं जायाखैमोन, दा फिनिसिं खालामना होबाय। प्रमद बर'निखौ आं बुंबाय थादोंना, प्रमद बर'आ 4 बोसोराव मोननै गोदान खामानि मावदों गोदानै, आरो आं बेलेग खामानि नुवाखै। मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय, बे मोनसे। मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थाङोब्ला नोंथांमोनहा प्रमद बर'नि गिदिर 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 मोजां मोजां फट' नुगोन, नायनो मोजां मोजां। बे मोननै खामानिखौ मावनो हादों। जों बेफोरखौ मावनो हायाखै, दुखुनांथाव बाथ्रा बेनो। क'क्राझार लोकसभानि जिथु पृथ्वीराज नारायण देब मेस आरो बेजों खाम्फा बर'नि नाम फैबाय। जामा साथाम, क'क्राझाराव साथाम। 1 नाम्बाराव प्रमिला रानी बायदेव, 2 नाम्बाराव खाम्फा बरगयारि, 3 नाम्बाराव पृथ्वीराज नारायण देबमोन। बे साथामनि गेजेराव सोरबा सासे मोनगोन। सार, बिपिएफ दोलोआवहाय गोरों मानसिखौ मोननो थाखाय गैयै रोङै मानसिखौ लानो गोनां जादों होनना बुंदों। सोर लेखा गोरों, सोर लेखा रोङा, आं रावखौबो मिथिया। इलेकसनाव सासे लेबारनि भटआ जेसेबां दामि, बे डक्टर इन्जिनियारनि भटआबो एखे समान भेलुसो। जों बयखौबो समानै सनमान होयो। उदालगुरि नोगोरनि शंकरदेब मिशन हाइ स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय, एफएनएफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ, ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोननैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।